Hello guys, welcome to Bisti Blog YouTube channel. नोंथांमोनखौ बे आंनि बिस्टि ब्लग YouTube चेनेलाव खेबसे मोनाबिलिनि खेबसे बयखौबो आंनि अननाय एबा मोजां मोननायखौ बयनिबो सिगाङाव जासिहरग्रोनाय थाग्रोबाय। स' लोगोफोर आङो भिडिअ लाबोनो हायासै साननै लोगोफोर, मानो होनबा नैबे मबाइल गाज्रि जानायनि थाखाय आङो भिडिअ लाबोनो हायाखै साननै। स' लोगोफोर बे भिडिअ लाबोनो हायिनि थाखाय आं नोंथांमोननावहाय निमाहा बिनाय थाबाय। आरो लोगोफोर बे मबाइला आंना साननैसो जाबाय आरोना गाज्रि जानाया। साननैसो गाज्रि जाखानाय माने गाज्रि जाबाय आरोना लोगोफोर। माने आङो फन बुदोंमोन सासे मानसिनावहाय, फन बुनायावनो बोरै मा जाखोथाय, माने फन बुनानै आं लाउड स्पिकार होदोंमोन आरोना लोगोफोर। लाउड स्पिकार होनायावनो हारसिं स्रोब थांदों। मा जाखो मा जायाखै आं जेबो मिथिला आरोना, खालामाबो जायाखै लोगोफोर। खिन्थु आं मेकारनाव देखायनाय जायाखै, मेकारनाव देखायगोन आं गाबोन देखायगोन आरोना लोगोफोर गाबोन। स' लोगोफोर आं नैबे मबाइल गाज्रि जानायनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखै आरो मबाइला मा जाखैखौबो मिथिला। मबाइला पक' M3 मोन गाइस, माने आं बेजोंनो भिडिअ लाबाय थायोमोन आरोना। माने गोबाव समहालागै जाबाय नैबे मबाइलजोंनो भिडिअ लानाया। ओमफ्राय थाङै थुङै मैया दाखालिसो मा जाखो मबाइला मिथिला आरोना लोगोफोर। माथो खालामनो, भिडिअ लाग्रा मबाइलानो गाज्रि जाबायबा। दायो नै दा मबाइल आंनो नैबे बाजिनि मबाइलजों दायो भिडिअ लागासिनो आरो गाइस। माने आंहाथ' दायो नैबे गाज्रि जाना दं नालाय, नै भिडिअ लाग्रायानो पक' M3 गाज्रि जाना दं। माने बेजोंसो भिडिअ लायोमोन आङो। उफाय गैया, दायो बेजों लानांगौ जाहैबाय। स' लोगोफोर नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामदो। आरो नैबे मबाइल जाबासो आं भिडिअ लाबोनो हासिगोन आरोना गाइस। माने बे मबाइलखौ आं बानायफिननो नागिरदों। माने बानायफिननायाव जाबासो आङो बे पक' M3 मबाइलजों भिडिअ लाबोनो हासिगोन आरो गाइस। आरो नोंथांमोना बे आंनि भिडिअ बानायनायावहाय माबाफोर बुंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांदो लोगोफोर, जाहाथे आङो नोंथांमोननि अननायाव जाहाथे मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो। आरो लोगोसेनो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला लाइक कमेन्ट्स खालामदो लोगोफोर। एसेनोसै, बाय बाय। आंनि खोन्थानांगौआ बेनोमोन। अल द बेस्ट गाइस।